आंनि सनामोन जायफोर नोंथांमोना जोंनि बावगार हायै गोसोखौ नेनानै दङमोन नायनो थाखाय दिनै जोङो गोदान एपिसडखौ लाबोबाय नोंथांमोना जोंनि बावगार हायै गोसोखौ नायनो हासिगोन लोगोफोर बे एपिसडखौ नायखांबा जोंनि बै मोनसे एपिसडखौबो नायनानै होबानो जाबाय जायफोर नायनो मोजां मोनो आरोना जोङो लिंकखौ डिसक्रिपसनाव होना होगोन दे सनामोन नायाखैब्ला लिंकआव थुनानै नोंथांमोना नायनो हागोन अब्ला दे भिडिअ लोगो मोनसिगोन दे लोगोफोर लाभ इउ बयनिसिमबो दान्दिसे सम नायलांदो बिदिब्ला लोगोफोर दिनैसो माने गोबाव समानियानो जाबायमोन ना जों सानैजों जयै बेरायनो थांनो मोनाखै जायखियानो जाया दिनै थुनथुलिजों थांनो मोनसिगोन जोबोद गोजोननाय मोनबायलै गोसोआव नङाबाथ' लाइफआवथ' दसेनो मा जायो मा जायाना दानो बुंनो हाया जेबो बेखायनो दान्दिसे सम मोनब्लाबो एन्जय खालामनांगौ ना दसे समबाबो नङाबाथ' एखनबा बे सोलाबो एखनबा आं सोलाबा दसे बेरायनो थांसै ओमफ्राय फैनोसै बा आदा ओंखारबायानो माथो बाजैजों बेरायनोसै होमबा ने ओमफ्राय आंखौलाय लांफागोन ना लांफायालै लांफाबा थांगौमोन दा आंबो नंगौ नामा आसोल थांफायोबा ओंखारबानो जाबायना होद खोबाब मेहदि होननायसो जागोनलै आदा थांथ'ला खोमा आङो डिस्टार्बसो जागोन ना देलै आदा नोंसिनिनो दिनसै ना दानो सेंग्रा समावनो बेरायखायाबा देनांथ' बेरायनो मोननाय नङालै आदा बेखायनो इन्जय योर लाइफ संसाराव हाबबाथ' गैलासो माबा माबि हेन थेन आरो दे आदा मोजां नोंसिनि जुलिनि उनाव बेरायनोबो थांनो मोनाखैना नोंसोरो दले मेहेर साननायाथ' सानदोंमोन दा बे सोलाबबा एखनबा आं सोलाबा जाहैबायना उफाय गैया आरो औब्रा दा एसेबाबोथ' टाइम स्पेन्ड खालामनो लुगैयोना बाहेराफ्रावबाबो जायखिया दसे सम गावनि आंगोजों बेनोथ' ओमफ्राय मेहेर माबोरै सोलिगासिनो लाइफआ दासान्दि मारै सोलिनब्रा दा बेनोसै बेनो हर बेनो सान बेनो गासैबो आरोना लाइफआवलाय जेबो चेन्ज जाथ'वाखै आंना इस जागोन दे ओमफ्राय माथो फन रायलायनायथ' खोनायो आङो रुमनिफ्रायबो खोनाबाय थायो माथो हरावबाबो ओइ आदा नोंसोरबो ना मिस्टेक बुजियोब्रा बेलेग लाइनावसो लांबाय माथो बेबायदि जेबो नंखाया नों रायलायबाबोथ' जों जेबो मोनखायाना माने जेबो बुंखाया मानो होनबा आंथ' जुदि नोंहा सोरबा बेबायदि रायलायग्रा दंबा ना मोजांसो मोनगोन आङो इस नंगौ आदा ओमफ्राय बोरो बाजैया थांग्राया दासिमबो ओंखारनाया जाया आरो ओइ बाजै थुनथुलि दाबो जाया आरो नै आदाया नेगासिनो थाब जायालै बेना मा खालामोथाय ओमफ्रायथ' मेकआपबो फुनबावोसोदांलै नंगौ बेफोरलाय सिख्लाफोरना जाखायोलै आदा एसे देलायनांगौबो मिथिगौ ना एसे मोजां साजिनांगौबो आरो देनां बुरिबा सोरनोथो देखायनो देनाय आदा बेखायनो सिख्ला समावनो देलायखागोन आरो मालाय नङाबा हांमा थागोन ना जादों ओमफ्राय बेफोरखौ आंहा मोजांखौनो मोनाना दे आदा मेथाइफोर लाबो दायो थांलाय बाजैखौ नायद' दाबो जाया आरो नङाबा दा मोनाद्रायगोनसो नोंसिना बेनि सायावथ' नै अखा राजायाबो दानो दं दानो गैयालै जों थांनानै फैसान्दि हाथ'वाबानो जाबायलै आरो अखाबाबो दसे थाथ'नोसै माथो ओमफ्राय माजों थांगोन आदा कारजों ना बाइकजों होमबाजे बाइकजों थांसैनोलै मालाय आरो गावबो सालायबावोसोनो आसोला बाजैनाबाथाय एसे जुदालै इउनिकखा मानसियानो दे आदा होमबालाय ना इन्जय बाजैखौल' नायदो थांद' दलाय दाबो जामारा दे आं नायफिननि देलायखांदोंना खाङाखै बियो जरा आयो मालायसो खिसिखि नोजोर नालगैलै आंनि आदा बाजैखौ सानैजोंनो मालाय समायखाथारबाय बेरायहैबाय मालाय आयौ दायो मेथाइ मोनजाबानो जाबायलै आंहा चलो आदायाथ' थांसिगोन मालाय बाजैजों लं ड्राइभआव आंहालाय सोरजों थांबावनांगौ जाखोलै ओमफ्राय मामा नों मा खालामबाय थाखो आयै आंनि सना माबि खि माबि मामा आंनि लेखा गोदानखौ मोनसे जिनिसखौ नायबाबो बुजि मोनाखैमोनलै आङो आयै सना नों बुजि मोनाखै थुनाय आं एसे नायना होनि ओमफ्रायो माबा आंनि गस्ला गोदानखौबो नाया नोङो बेसेबा मोजां दहाय आमाया बायना होदोंमोन सोनिया गस्ला गोदान मोननायखाय बा मालाय बिमायनिफ्राय गस्ला गोदान मोनदों बेखौनो नायनो लेंखादों दा नोङो हो नायलाय ओमफ्राय आं लेखाखौबो मोनसेखौ बुजि मोनाखै होनखाबायना नों थ'ना मामा जागोन दे खिथ'ग्रोनाय आं फैगासिनो दे ओमफ्राय नों दहाय माबा दोन्दोंमोन मेथाइ दोन्दोंमोन बेखौ जाबाय दा आं लाबोदोंमोन दहायो लोगोफोरजों थांबा
आंथ' आमाय गोथावथारमोन मालाबा लाबोबाव दे आंथ' मिन्थिखाया नों बेखौनो मेथाइखौ लाबोबावनांगोन यो आंनि सिख्ला दोननायनाय आंनि सना माइनाव आंनि जिउ लोखि आंनि फिसा हिन्जाव जागोन दे लाबोगोन आङो दे मामा सासेखौबो आं सोंबाय बेबो आरो सोलाबासिनो गावहानो माबा फरायगासिनोसो बियो दे आं नायनि दे दासो गथ'आ जा खुसि थायोलै जोंनाव नङाबाथ' न'आवबा बेसेबांबा खस्थ'सो मोनोमोनदांलै मिजिं गुमैयाबा गोसोखांदोंना गोसोखाङाखैलाय दा फिसाजोखौ बिमायाथ' आसा गैखाला दा बिफायाथ' गोसोखांनांगौमोन ना एसेबाबो माथो सानसेबो सोंनोनो फैयासै फिसाजोखौ मोनथिलादे आरो खायसेनि गोसोआ माबायदिथाय आंलाय माथो बियानैबाबो बिराद अनसोगारोलाय गोसोआनो बोरैबा मोनलायो आयौ आंनि जिउ सनासान बेसेबा गोबावनि उनाव दिनैसो लं ड्राइभआव थांनो मोनसिगोन ना जोंहा औथ' आरो ओमफ्रायथ' मोजां हमथाखा बोरैबा गलांबा आंनि दाय गैया दै नै आं गलांबायबा आंनि आइया नोंखौ हगायगोन जानो ओमफ्रायथ' आंबो नोंखौ बोरैबा गलांफ्लांबा गखाया नोंखौ दोखो दामगोन आङो इस बुंनायाथ' लाजाखायालै ओमफ्राय दख'ना गाननो थिननाया मानो गानासै गानथ'वासै आरो मैया गानबायना ओमफ्राय दहायबो गानबाय दा दसे आं ड्रेसजों थांसैलै गावहा माबा दख'ना गानबाथाय फिदा जायो खोमा आंखौ जायोथ' आरोलै बेनिफ्रायथ' बहा थांगोनबा दस्रायाव थाङोबाबो थांनोसै ओमफ्राय आं मोनसे जायगायाव लांग्रोनोसै आरो ना औ दे ओमफ्राय जोंहा जुगे बेफोरबायदिनो थाबाय थानो मोनदोंना सानजों आरामनो बेसेबां हेपिनो बिदिनो जोंहा सम लं ड्राइभआव थांगोन देनांबो दाबो ना सान औथ' आरोलै थुनथुलि दासो सिरि मोनसे गाखोदों जोंना सिमाङा ने ओमफ्राय देद'ना सालायद' थाब थांसै दा ससेनिफ्रायथ' नों सालायनो होनदों नामा ओमफ्राय बिनिफ्राय सालायनो मोनालै बै एकदम लामा मोजांनिफ्रायसो होगोन आङो गोरा हमथाखादै जोनोमनि थाखाय हमथाखागोन आरो माथोना नोंखौ लेट जागोनलै दा सफैनायाव थांसै ओमफ्रायथ' गोसो गोरबोनि खोथाफोर रायलायलांसैब्रा निसान माबा रमेन्टिक खोथा रोंगोना रोङा नोंलाय रायलायनो थोद बारा रोंलायलाङालां एसे एनै रोंगौ आरो ना अके दे होमबाबो थुद' आइसना आं बुंदों बे सानखौ खेबसेबाबो फन खालामना खिन्थाहर नङाबा फेस टु फेस थांनानै खेबसे मोजां रायलायहैबावथां आयै नों मा बुंलाबायदों बेफोरखौ हो आं आरो साननि जिउ माब्लाबाबो थांफिनला बिनि जिउ आरो आंनि जिउ गुबुन जाखाबाय बुंखाबायना आङो नाथाय गावनि फिसालानि थाखायबो थांला नोङो आइ खेबसेबाबोथ' खिन्थाहै बिफायाबोथ' मोनथिथों मा थिक बिफाया मोनथियोब्ला फैयो आयै प्लिज आं बुंखादोंमोन नोंखौ माथो बेफोरबायदि जेबो दावराव दावसि खालामनाङा होननानै आरो आं बिदि दावराव दावसिबो लुगैखाला नाथाय मानो आइ हनै आबौआ दरखौनो खेवासै गथ'आ सिबाय बेसेबा दुखु मोनबाय बियो मोनथिगौ दाख्लैफोर खेबसे लोगो मोनदोंमोन ना बिनि थाखायनो दुखु मोनदों बे आबाया आरो बिफाना मोनथिबाय बांसिन दुखु मोनखासिगोन नाथाय जेबो नङा आयै आं बुजायगोन बिखौ नाथाय आइसना मा प्रब्लेम देनाय खिन्थाहरनायाव माथो जानो सैथोखौ खिन्थानाया माबा फाब जागोन नामा औ आयै फाब जागोन आंहा मानोना साननि जेबो गोरोन्थियानो गैखायामोन माब्लाबाबो आरो बेफोरबायदि जानो होननानै जायाखै आंनि दायावसो बेफोरबायदि जानांदों जियानो जा आइ जियानो जा अब्लाबोथ' आयै साननो माब्लाबाबो खिन्थाया आङो थाथों बे राजखौ रासिनो दोन आं जेबो दावराव दावसि लुगैखाया बुंखाबायना आरो साना थुनथुलिखौ जोबोद मोजां मोनो आयै नांगौबा आंनो बेनिफ्राय एबि आबाजों गोजानाव थांगोन थेवबो साननि लाइफआव जेबो प्रब्लेम लुगैया आङो थुनथुलिजोंनो गोजोनै दं आरो थुनथुलियासो बिनि मोजां मोननायखासोमोन आयै आंखौ माब्लाबाबो मोजां मोनखायामोन बियो आंसो माने बिखौ जबरदस्ति मोजां मोनथाबथारदों बिनि गोसोआथ' आंजों गैखायानोमोन माथो नाथाय दाथ' खोथाया बेलेग जाबायना आइ बेलेगानो जा जियानो जा जुदि सानथुनथुलिखौ गावस्रा होयोबा आंहा जोबोद फाब जागोन आयै सोरनिबा थार मोजां मोनलायनायखौ आं बेबायदि सिफायनो गोसो गैया बेखायनोथ' आं दासिम सिरियैनो दङ आरो सिरियैनो थागोनबो नाथाय नोंसोरनि थाखायसो आं बुंनो गोनां जादों बिदि होनना बोरै जानो देनाय आइ नों अलंबारखौ टेनसन लानाङा आयै आं बुजायगोन बिखौ नाथाय दिनैसिम आंजों दंखायो आबाया आरो आंजों थाथों जेब्लायबो नाङा दे आयै
साना मिथिनाङा माब्लाबाबो, नङाबा जोबोद दुखु मोनगोन बियो। सानाथ' जोबोद मोजां मानसिसो आयै। आंनि गोरोन्थियावसो बेफोर जाथाया जादों दा। अब्लाबो आं बेखौ माब्लाबाबो आरो दुखु होनो सानला। अलरेडि आं गोबां दुखु होखाबाय बिखौ। मादि जागोन, मा बुङो नोङो बेफोरखौ? आयै, वादा खालामदों जे जेबो बेफोरबायदि दावराव खालामा होननानै। रोंलाहाय आं नोंसोरखौ। ओरैबा ओरै मादि जाबावगोन नोंसिनि संसारा, आयौ। जेबो जाया आयै, जेरै सोलिदों बिदिनो सोलिनो हो ना। आं आबो अलंबारनि थाखायसो बांसिन दुखु मोनदों, मिथिगौना आइ? बिफाखौ बेसे आसा खालामो गथ'आ। मा आरो बिनि सेराव माब्लाबाबो फैनो हानाय नंला बिनि बिफाया? ओहो, सैथोखौ बेबो गनायनांगोन, जेरै आं गनायदों। औ हेलौ। माहिन, नों आंखौ जोबोद गाज्रि मोनबाय न'? नोंना बिमायासो आंखौ जोबोद रायहरबाय दा। बिदिथ' रायनो नाङामोन, थेवबो माथो खालामबावनो, बुजियासैनोबा मालाय। नोंथ' आंनि फनखौबो हमाखै। निमाहा होदो आंखौ जुदि नों गाज्रि मोनबायबा आंखौ। नोंथ' आंखौ मददसो खालामबाय, आइयासो बुजियासैना। आंबो बुंदों आइखौ, नाथाय जोंना आइया बिदिनोलै, माथो बुंबावनो। जानला मानला सन्देह खालामनानै नोंखौबो डाइरेक्टलि रायबाय आरो। आइनि जानानै निमाहा बिबाय आङो। आरो नेक्स्ट टाइम बेफोरबायदि खालामहोला आङो। जोबोद लासिं सिं मोनबाय आंबा। दे अके, ओमफ्राय निमाहा बिबोला निमाहा होनांगौनो। नाथाय आं नोंखौ एसेबां गोरलै मानो निमाहा होनो? नोंनि आइयाथ' आंखौ रायनानैसो हरबाय। दाथ' नोंथ' आंखौ लोगो हमनोसो फैनांसिगोनलै। मा? नाथाय माब्ला आरो बबेयाव? हायोबालाय जोंनाव फैदो। अब्लासो आं नोंखौ निमाहा होनोसै। आयौ, नोंसिनाव? नाथाय आंथ' न'खौनो नुवाखै आरो आं बोरै थांनांगौ जाखो दे? बेलेगावबा जाया आरो साहा लोंथावथावनो? जायालै, जानाय नङा। दे आं नोंखौ लकेसन हरगोन, नों बेहाय फैबानो जाबाय। ओमफ्राय डिसकास खालामसै जों मा रायलायनांगौ, निमाहा होनांगौ ना होनाङा, अके? दाबायदि जावख्लिब हरबायलै नोंनाथ' नोमाया। सरि दे, गाज्रि मोनना। नाथाय आंबो बांद्राय इसेबांबो गोसोआव लायाखै। जाबाय जोब्बाय साननानै लाबाय आरो। थेंक इउ स' माच माहि। नों बुजिनायखायसो। नङाबाथ' जोंना आइयानो बुजिबावाखैलै। जा बोरैबा मोनखादों आं, दाबो बोरैबा मोनगासिनो। दे बाद होदो बेफोरखौ। ओमफ्राय उनाव डिसकास खालामसै ने? नोंथ' फनबो हमासैमोन नालाय जोबोद गाज्रि मोनबायसो सानबायमोन आङो। हाब, ओमफ्राय माथो देला? माबा, जोंहा नानि उरायनाया बाथोन देगासिनो, गांजेमा बाथोन। बहा मोननायलै? अब्लाथ' ओंखामखौनो दिनै जि गोथाव खहाबसिगोन ने? लाबोनाया न' खाथिनि मादैयासो होफैदों। ए दे, आंबो जि गोथाव मोनखायोना। नाथायबा मोनजानायबा थांजागौमोन। फैबानो जाबाय। नाथाय एबाराव रायहोला दे आं आइखौ। दे होमबा, आंबो बाहेरावसो दंलै, दासो ओंखाम जाखांबाय। इनिफ्राय जोंनाथ' ओंख्रियानो मा बुंबावनो, बाजैसो संनाय। बाजै गोदान फैदों नालाय। मालाय दाथ' आदाजों लं द्राइभआवसो ओंखारलांबावबाय। दे होमबाना, आं लाखिथ'नोसै। औ दे, जागोन होमबा, बाय। मेहेराबा? औ आयै। दे थांबाय होमबा? बेखौनो थांखोना थांदा दाबो होननानै नायफैदोंमोनहां लामासिम। औ आयै, दासो थांबाय। दे होमबा आबा, मोजाङानो जाबाय। बेबायदिनो माब्लाबा सेंग्रा सिख्ला समावनो बेरायखानांगौहाय, नङाबा उनफोराव जारला जायोना। गोसोबायदि बेरायनो लुगैबाबो मोना, खामानिफोराव बेस्थ' जानानै थानांगौ जायो। आरो जेराव थांब्रबनो होनबानो हाया, जिबायदि जायोहाय आबा। बेखायनो जेबो बुंखाया आङो बिसोरखौबो। आरोथ' नों बायदि सुइट बिखुनजो मोननानै माथो नांबावगौ बाजैनोबो? मिलायखागोन बिहामजो बिखुनजो जानो नोंसोरो। नायनोसै आरो उनफोराव मारै जालाङो। दे अब्ला आबा, न' सिङाव फैदो, माथो बाहेरायाव थाबाय थानो, मोनागौ नालाय। गाबोन आंहाबो मोनसे जायगायाव थांनांगौ। र' सोरांग्रोथोंसै। आरोथ' सोलाबोबा नोंखौनो दोनलांहोगोन आं गाबोन, मिथिबाय? खामानि दङ ओजों, एसे मा जायो सोरांग्रोथोंसै, गाबोनहाय बुंनोसै आङो। फैदो आबा, मोनागुना बाहेरायाव थाबाय थानाङा। औ दे, जागोन आयै। नों दा जोंनो बाजैजों मेथाइफोर लाबोआ बे जोंनो। जोंहा मेथाइ मोनजाबानो जाबाय, बिहामजो लाबोनाय, फिसाला लाबोनायखौ। दाथ' बिहामजोबो मोनबाय, बिहामजोनि संनाय खावनायबो मोनजाबाय आंहा गोगोमनो। आरो माथो नांबावगौ जिउआवलाय? एबार आराम जिराय जादो आयै, बिहामजोनि अननायाव, फिसालानि अननायाव ने? जागोन दे आबा, नोंसोरनोथ' जोंनि सिमां, नोंसोरनि खुसियानो जोंनि खुसि। नोंसोर जेब्लायबो खुसि थायोब्लानो जोंबो अरायबो खुसि। एसे सना मेम मोननावबो थांबावनांगोन, मा बाथ्राबा मोनथिबावो आरो। नोंसोरा मा जायो जाबाय था, आङो फारि मोनथिलांबानो जाबाय दे।
बिसिनाव थानायनिबो एक्चुअलि गोबां फायदा जाबायलै आंहा मोनसेथ' आंखौ मेमा जेलनिफ्रायबो बरनबावबाय न'आवबो थांनो मोनबाय आङो ओमफ्राय मोनसे एसेबां गिदिर निउस मोनथिबावबाय बिनि सायाव अलंबार रायलायगोन आं र' अलंबारजोंबो दाथ' आरो बिफाखौबो मोनथिबाय एबारबा गथ'आ मा बुङो मजा माथो इन्टारेस्टिं आजिखालि लोखि खोथाफोराबो ओरैबा ओरैना ओहो बे सानाबो ना माला फैबावनांगौ जाखो दे थुनथुलि बेरायनो थांबाय दाना बेरायनो थांनायखि बिदि जायो नालै माबा लानांगौ जिनिसखौसो लानो बावगारबायना बे दासोबा दखानाव मोनगोन ना मोनला बेथ' माथो थुनथुलिनि रावसो रावल' नङा माथो मानसियानो गसंना दं बेयाव आयौ सना नोंखौ दिनै नुनो मोनबावबाय किस्मोतलै भाइ मासे खाफाल मोनाबाथाय बायोहां आरो बे नेनाय होननाय जिनिसखौथ' बासिनबावोसो आं दाबो सफैला र' फनखौनो हरसां आसोला माने बेरायनो थांदोंमोन खोमा र' एसे नुजाहैनि आङो सैनायाथ' आंखौ सैखिया थेवबो माथो जानोना बांसिननिफ्राय बांसिन मा जागोन आंजों नांलायगोनल'सो जेबो साना बेखौ लोखिया जायखौ नायनो हास्थायबाय थायो नायनाय लोगो मोनलायबाय माथो जोंखौ खाफालानो लोगो मोनहोखायो दा थुनथुलि हाजार जिखियानो जाया मानो अब्लाबो बे सानानोथ' मा लाखोब्रा जेनेबा लायनायाथ' लानांगौमोन थेवबो दासिमहालागै लाखाङा आरो फैगासिनो होनबायमोन माथो ससेल' आवगायना बेयाव थाइदो बुंबाय फैबाय आं मानसिनि महरखौ नुहुरलालै बेफोरबायदि मानसिखौलाय बोरै नुहुरनो रा थुनथुलि जाय नोंनि थाखाय लायखानो नङा हो आयु बुन्दा नोङो जाम्बि बुन्दा जाबायबाय नामा सोरबा लक्ष्मणसो दा आंलाय नोंनि लक्ष्मण एकदम सिरि थादो नोङो नङाबा दा लेबेल सिथाबजोबगोन आं नोंखौ सिनाय हालायि नोंनि बेफोरबायदि रागा जोंबाबो ना आं एकदम गाज्रिमोन नालाय नों आंखौ जेखि बुङा मोनथिगौ ना दासिमबो मोजां जाबावाखै नामा नों मानसियालाय हो नुखियाखै नों आंखौ बेहाय आं आंनि हासबेन्डजोंसो फैदों वाव मालाबानो हासबेन्डबो जाबाय ने बावदोंलै आङो माथो आंलाय नोंनि हासबेन्डखौलाय बोरैबासो मोनोलै एकदम फाल्थुथार नामालै ओइ गाबागाव लामाजों गाबागाव थां नङाबा थांबावनो लुबैदों नामा नोङो हो नोंनि असलि जायगायाव एकदमबारे आंनि सानखौ जानला मानला दाबुंफै दे बेहाय आंखौबो आंनि सानखौबो आंनि फिसायखौ नुखियाखै नों जाम्बा मोनथिखायाखै आं सानजों हाबायानो जालायलांबाय अब्लाबोथ' ना थेवबो मारै बावनो हानोब्रा जेन'बा बुंबाय आरोना गोसोनि खोथासोलै नों आंखौ बेहाय मुड खालामफैदों मालाय बेरायनो फैनायाव ओंखारलां नोङो अके थांगोन ना बांद्राय हाइफाइ जानो नाङा रा मोनथिगौ ना बारा राग जोंनाङा नङाबा जे आं दा खालामगोन आंनो मोनथिनाय नङा जे आं नोंखौ मा खालामगोन बांद्राय रागा दाफोजों दे लामा सामा आंखौ लोगो मोनना बायदिसिना बुंबाय थाना नोङो थोद जाम्बि ओमफ्राय सोरबायदि मानसिजों थाखोब्रा नोंलाय हो बिनिख्रुइथ' आंसो साबसिनब्रा जाम्बिलाय अब्लाबो नोंसो बुजियासै दा बाखिखौथ' बुंथ'लासै आङो दे आरो दे थुनथुलि इन्जय आरो ना आंहा आंनि बोरायजों बेरायदों नोंहा मा नांजादों हो बुंनो गोनां नोंहा सोर आं नोंनि लोगोरि आं बायदि मानसिजों रायलायनानै आं आंनि गोसोखौबो गाज्रि खालामनो गोसो गैला आंनि खुगाखौबो गाज्रि खालामनो गोसो गैया आं बायदिसिना रायनानै मानोना दा आं सानजों मोनसे जायगायावसो फैदों आरोना जोंहा बेहाय मोनसे मोजां समसो टाइम स्पेन्ड खालामनो फैदों दुखु मोनोलै गोसोआ बेबायदि बुंबाथाय नों मानसिया ओंखारलां आंनि नोजोरनिफ्राय नोंनि बेफोरबायदि सोखोखौबो नायनो गोसो जाथारा आंनि सेराव मानो फैबाय थायो नोङो आं नोंखौ 1% मोजांखौनो मोना मालायनि हिन्जावखौ नोजोर होबाय थानो लाजिया नों हो लक्ष्मण प्रसाद आरे भाई नोंहा मा गुबुन सिख्लाखौनो नागिरना मोनला नामालै हो थुनथुलि नों बेहाय जोंखौ फिसा खालामनायखौनो गारला नामाब्रा नोंलाय हो ओइ लाजिगोना लाजियालै नोङो लाजिगोना लाजिया नों आंनि हिन्जावखौ नोजोर लागायबाय थानो औथ' आरो लिसान लाजिनायखौनो मोनलादां बियो हो बेफोरनि थाखायनो गावहा बेसेबां प्रब्लेमाव गोग्लैदों माथो जाखांथारदोंब्रा होरो आंनि हिर' सानदे साब्बास रायना होलै बेबायदि मानसिखौ औब्रा मा जाखांबाय थायो बोरबाय थायो बे मानसिया फाग्ला बोरनायानो खारला बेना बाराखौबा सान बारना जोना बारनानै बिखौ अके बेरायनो फैदों नङासै नोंसोरो बेरायदो दे आं थांनोसै ओइ बेथा मा जाखांबाय थायोलै नोङो हो नोंनि बे फाग्ला फोनथिखौ गारगोना गारा नोंलाय
रिलेक्स ब्र' नोंबो आरो बारा बेबायदि दाजादे गरमनो नोंथ' जोंखौ मानो एदावफैबाय थाग्रोयो हो जोंखौ मानो एदावफैबाय थाग्रोयो नायदो नै माबा रायलायफैबाबो दायसो जायो मा जाबावगोन नोंसोरजों अके नोंनि हिनजावखौ बिराद सेजां गियो नङासै एसेबां जाथाय जानानैबो बुजिखौनो मोना नों लक्ष्मण सानदोंथ' मा सानदों नोंलाय गावखौनो गाव नोंलाय माथो सानदों सान आंनि हिनजावनिफ्राय गोजान था बेनो नोंनि थाखाय मोजां खोथाजों बुंनायखौ मानिबा मानि नङाबा दिगदारसो जाबावगोन नोङो मोनसे खोथाखौ गोसोआव लाखिलै सान समा बयनाबो फैयो दे मा समलै मा सम हो मा सम फैनायनि खोथा बुंबावदों नोङो ओइ थुरुलि जाबायलै हामा बाहेरायाव एसे उसुबिदा नुयोना नों थाबासो जोंना जिउआ समा गाज्रि फैयो मिथिबायना गावखौनो गाव एसे मोजां खालामनो नाजादो बेबायदि मालायनि गेजेराव फैना मा मोनगोनलै नोङो दुगाथ' नायगोन सोरनि समा मोजां फैयो सोरनि समा गाज्रि थुनथुलि फस्थायगोनलै हलेबा फस्थायगोन सानसेबाबो बे मा फस्थायबावनांगौ जाखो आंहा हो मा फस्थायबावनांगौ नोंसो उल्था पुल्था खोथा दोननाया बुंबाय थानाया दा नोंखौ लांफिनसिगोनसो आङो मोजां मानसि सानदों नोङो बे सानखौ बुंथ'लासो आङो बुंथ'ला नङाबाथ' दानो जायगायावनो बुंनोसो गोसो जादोंमोन आङो मा खोथालै बे हो मा खोथा बुंनो सानदों नों आंखौ चलो जाने दो बाथो बेबायदि नोंना उपद्रबआ बांद्राय जाबाय दे लक्ष्मण एबार खनसेयाव जोंखौ आरो बिदि खालामबावबा लक्ष्मण मोजां जानाय नङा दे जों नोंजों एकदम रायलायनोबो गोसो जाया हाबाब एसे अखा हानायावलाय जोंनावलाय माथो दिनै सोरबा फैनाय बायदि खोनादोंहां माबा सोदोब खोनानाय बायदि खोनादोंमोन आङो हो सोर आं बुंदों सोर दङ दिनैथ' आइ थुनथुलिबो गैया ओमफ्राय सोरथो फैमारदों जोंनावलाय आंथ' सिखावफोरसो फैदों बायदि सन्देह मोनदोंहाय र' आबा थेख्लाखौ फोजाहैनांगोन जानाय नङागोन नङाबा बोरमा सिखावबो ओंखारसोथारदोंनो दासान्दि ओरैनोबा आंना बोरमाया जि दासो देरहांदों बिनिफ्रायथ' दहाय गामियावबो रायलायसोदों माबा उसुं जावनानै हाबग्रा सिखावबो ओंखारदोंनोहाय सोरबा जुदि सिखाव फैदोंबा दामनानैसो हरगोनहाय खोनासंदोंना दहायनिफ्रायनो माबा माबि सोदोब खोनागासिनो आङो दिनैयाव गैया नै नोम्बैया आइ थुनथुलि गैया मालाय मा जादों हो नै बेबो आंबो थुनथुलिनि बिमाखासो सोरहाय अखा हानायखौनो सान्स लानानै बे सिखावा फैमारथारदोंगोनहाय र' जमथारगोन आं दिनै हो सोर लोगोफोर आंनि सनामोन दे होमबाना दिनैनि भिडिअखौ बेखिनियावनो दोनथ'नाय जालायबाय आरो लोगो मोनफिनसिगोनलाय गोदान एपिसडजों लोगोफोर जाबाबो जायाबाबो नायसाबनायनि थाखाय बयनिसिमबो थेंक इउ गोसो गोरबोनिफ्राय दे सनामोन दसे समबाबो नुजाफैलायबाय गोजोननाय मोनलायबायना लोगोफोर नोंथांमोनजों नुजानो मोननानै अब्ला जायफोर मोजां मोनो नायनानै माब्रै मोनदों एसेबाबो आरोना लोगोफोर खोन्थाहरसाबबानो जाबाय दे अब्ला मालाय थांबाय आदायाबो बेरायनोसो आंहासो हारसिं लोगोफोरजों रायलायबायलै दसे नोंथांमोनजों रायलायनो मोनाबा गोजोना नालाय ना लोगोफोर ओमफ्राय सोर मा ओंख्रि जाखो आंनि लोगो सनामोन बयनिसिमबो नायनायनि थाखाय थेंक इउ आरो जायफोर मोनायाव नायदों गुड नाइट लोगोफोर जायफोर फुङाव नायदों गोजोन फुंबिलि दे